So hi guys, खुलुमबाय कामसार बर' सानजानो फिन खेबसे बाइकखौबो गोसो गोथारै बरायग्रोनाय जायो। दिनै टपिकआनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मोनसे बिजनेस प्लान बानायनाय। बे बिजनेस प्लान फर्मखौ माबायदि फिलआप खालामनाय जायो, बे एस्टिमेटखौ माबायदि फिलआप खालामनाय जायो बेखौ एसे दिन्थिगोन। स' रायजोफोरा नोंथांमोना मोजाङै नायना लाबानो जाबाय। स' बेखौनो दिन्थिनो नागिरदों जाहाथे जोंनि बर' माहारिनि आइजोफोरा गोबां गोदाव सोराव जानानै दं माखासेफ्रा। आरो जायफोरा रोङो बिसोरो एसे दिन्थिना होबा मोजां आरोना, बेखौनो खावलायो जाहाथे जायफोरा गोरों एसे मिथियो गामिनि सेंग्राफ्रानो जा सोरबा मेडामानो जा एसे गाइड होबा मोजां आरोना, लिरना होबा एसे साफायै। स' अब्लासो फैसाखौ मोननो हागोन, नङा होमबा रायजोफोर? बयनिबो फैसाया गोनांथार, इम्परटेन्ट। बेखायनो आं एसे दिन्थिगोन। स' नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय। स' आरो चेनेलखौ मोजां मोनबा साबस्क्राइब खालामना हो, खनाय बेलाइकन दं बेखौबो थुना हो। रायजोफोर बेनो बरमा। स' गिबियावनो आं फर एग्जाम्पल देखायदों माने गद्रि, बियो बोरमा फार्मनि नाम हिसाबै एसे नर्मेल लिरना होदों। बेयाव SHG MIS कोड दं, बियो मेडामनो सोंना ला। ओमफ्राय कारेन्ट इक'नमिक एक्टिभिटि दङबा एसे लिरना हो, गैयाबा गैया। कारेन्ट इनकाम आरएस पार एनुवेल, बोसोराव बेसेबां इनकाम जायो बेखौ लिरनो गोसोबा लिरजायो, लिराबाबो जायो। ओमफ्राय नेम अफ द बिजनेस व्हिच इज बिं प्लानेड टु स्टार्ट एक्सप्लेन, तारमाने मा एक्सप्लेन लादों माने नोंथाङा खालाम। तो गद्रि लिरबानो जाबायना, पिक बा पिक फार्मिं बिदि लिरना ला, गावबा गाव मा केटेगरि बासिना लादों बेखौ, इनभेस्ट प्लान प्रडाक्शन। स' बेयाव आं डाइरेक्ट नर्मेलि लिरना होदों नेम अफ द र' मेटेरियल। जोंनाव बे बिजनेसखौ मावनो थाखाय र' मेटेरियल नांगौ जायो। बे र' मेटेरियला मा? गड। बेयाव पिगलेटबो जागोन, जुदि बोरमा अमा फार्म बानायबा पिगलेट जागोन, बिदिनो आरोना बेलेग बेलेग जागोन। बियो बोरमानि बे गड लिरबाय। ओमफ्राय इयाव लिरदों इउनिट प्राइस। थ' फार्स्टआव आं बेयावनो मेटेरियलखौ बुजायगोन। स' मोनसे गड फार्मिं बानायनायाव जाहाथे मा मा मेटेरियल गोनांथि दं। स' गड फार्मिं बानायनायाव जोंनो बोरमा फिसा गोनांथि दं, लाबोनांगोन। अबा फिड आदारबो जाहोनांगोन माखासे। ओमफ्राय हम मेड फिड, न'निबो आदार जाहोनाय एक्सट्रा। ओमफ्राय मेडिसिन गोनांथि जायो, नङा होमबा? आरो इयाव आदारबो होजायो माबा माबि, बेखौ होआबाबो जायो, होबा नोंनि इस्सा। स' इउनिट प्राइस, हमना ला नों बोरमा फिसाखौ बायनांगोन, बायनायाव पार पिसाव बेसेबां गोलैदों बेखौ 3500 होनानै फर एग्जाम्पल होदों आं ओरैनो नर्मेलि। ओमफ्राय इउनिट रिकुवेर 4 पिस, 4 पिसाव एसां करि 3500 करि बेसेबां जायो? 14000 जायो। बेखौ लिरना होबाय टटेल कस्ट। ओमफ्राय फिटआव 15 टाका करि 100 केजियाव 1500 टाका। हम मेड फिड नर्मेलि ओरैनो 2000 टाका खरसा हमबाय। मेडिसिनाव 1000 टाका हमबाय, मालाबा मेडिसिनबो होनांगोन ना, बेखौ टटेलि 18500। दा जाबाय सरकारा MMUA, ओमफ्राय सरकारनिफ्राय हरनाया जागोन 10000। ओमफ्राय नोंनि एक्सट्रा हाबबायना बेयाव 8500, 8500 सेल्फ कन्ट्रिबिउसन। बे फ्रम MMU सरकारा हरनायनिफ्राय बियो बे 10000 सरकार हरनाय। ओमफ्राय बे जाबाय सेल्फ कन्ट्रिबिउसन आरएस, बे नोंनि हाबनाय। टटेल 18500 जाबाय। ओमफ्राय बे जाबाय नेक्स्ट मार्केट एन्ड सेल प्लान। दा नों बेखौथ' फिसिबाय, गेदेरबो जाबाय, फाननो थाखाय मार्केट जानांगोन ना, बेसेबां करि फानगोन बेखौ। दा प्रडाक्टआव लिर गड, हमना ला एसपेक्ट प्रडाक्शन, केजि, लिटार, नस। बेयाव मोनथाम केटेगरि होदों। नों केजि हिसाबाव फानो ना लिटार हिसाबाव ना नस हिसाबाव फानो? नों हमना ला जों नस हिसाबाव फानगोन, पार पिस एभरेज हमबाय। बेयाव एभरेज प्राइस, सेल प्राइस जों केजि हिसाबाव हमबा जों एभरेज हमलाय, आरो मोनसेयाव 8000 करि 32000आव जों फानबाय। बेखौ टटेलि जों 32000 मोनबाय फाननानै। स' गावनि बाहायनानै बेसेबां जायो बेखौ इयाव लिरजायो। स' 32000 जों 10000 मोनदोंमोन सरकारनिफ्राय 10000, ओमफ्राय 18000 माइनास खालामनानै बेसेबां जायो बे हमना ला नोंनि लाब, बेयो आरोना। बेखौनो एसे दिन्थिबाय रायजोफोर। स' बिदि लिरबानो जाबाय। बाखि बेयाव साबमिट बाय, साइन हो। बेयाव होनाङा, बेयो भेरिफाइ जाय खालामगोन बिसोर होगोन। बेनोसै। स' रायजोफ्रा मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालाम। आरो जायफोर गोदान फैदों आंनि चेनेलाव प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना लादो।
दिनैनि टपिकआ बेनो फोजोबनाय बाय। सो बाय बाय नेक्स्ट ब्लग।